मेख्ला गानदों आं नै मेख्ला बेला हरबाथाय गैला आरो आथिङावहाय मागोआवहाय सुङा फिथा जानांगौ लोगोफोर सुङा फिथा बिनिखायनो माइ गायफैदों आङो गायफ्ला फैदों आरो एसेल' माइब्रा गायदों माइब्रा हाजिरा लगायनानै देर दब्लाय दङमोन आरो बेखौहाय माइब्रा माइ गायदों आरो मागोआव फिथा जानांगौ ना एसे गायबासो माइब्राखौ मोनगोन आङो जानो बेनिखायनो गायफैदों आरो आं आबौखौ कम्पानि होफादों आरो बेलाव दङना गिलायलायबाय आङो बेलाव हरगोन होननानै नै बारा लासै गायाथ' आगो एसे स्पिड गायनो रोङो रै आगोलाव गायखाग्राखाना मखौ सिनायो लागि लाभा बनियाव गायफैबाय आङो दे गायद' होमबासो एरगोन दा गायद' जल्दि नितु दे मोजां गायथार नै फिसाला गिदिराबो सोलोंनो नागिरदों नालाय इसोर लंपेन्ट खान्दाखौनो आरो बोखोबावबाय सोलो जल्दि लगाव फोथारदों गायनाया नै बिदा बिनानाव बिउटिफुल नुदों दे नितु आबिक्षित मोजां गाय दे फुथुना दोननाङा दे एसे सिदा गाय अभिक्षित अच्छा लगा क्या हाँ जल्दी लगाओ फिर जल्दी मौसी तो भी खाना देंगे तुम्हें ओ नीतू धुनिया के लगाइसा ना खोथिया खेवनोसै नै लोगोफोर थादों नै आब'आ गायनाया जानजि खाफ्रालायनानै मोनाबाय नै लोगोफोर जोङो देर दब्लायखौ गायजोबनो हानाय नंला साना दोबैहां जाबाय नै